हेलो लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ दिनैहाय नोंथांमोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना लोगोफोर आङो नै दायो आङो ओरैनो थान्दा बोथोरनि बेरायफैदों आरोना दैमा जिङावहाय नै बिथिं दैमा दङ जिङावहाय नैबे जाबाय दैमा नाला आरोना फिसा ओरैनो दंग दै बोहैग्रा बेखायनो आं बिथिं दसे ब्लग लानो होननानै फैबाय आरोना एक्चुअलि दिनै भिडिअ जागोन गाइस आनबक्सिं भिडिअ आरोना मबाइल गोदान एक्चुअलि आनबक्सिं खालामहांदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय एक्चुअलि आंनाव नैबे गंसे आइफन दं आरोना आइफन माने बे जाबाय रियेलमि C2 आरोना बेजोंनो आङो भिडिअ शुट खालामबाय थायोमोन बेजोंनो भिडिअ लानानै भिडिअ इउटुबाव आपल'ड होयोमोन आरोना ओमफ्राय दायो मबाइल गोदानजों नोंथांमोना नुगासिनो दं आरोना मबाइल गोदान एक्चुअलि फुरानायानो जाबाय गोबां गोबाव जाबाय आरोना थांनाय बोसोरावनो बायनायमोन बैसागु दाबायदि टाइमावनो बायनायमोन आरोना सिगाङो बेजोंनो आङो भिडिअ लागासिनो दङ एक्चुअलि जा मबाइल गोदान बेजोंनो आङो भिडिअ शुट बानायगासिनो दङ नोंथांमोना नुगासिनो दङ आरोना बेनि भिडिअ क्वालिटिखौनो एक्चुअलि आं बे मबाइलखौनो आनबक्सिं बानायना देखायगोन आरोना आनबक्सिं खालामखानाय दङ भिडिअआ हगाराखैसोमोन आङो दायो बेखौनो हगारनो नागिरदों नोंथांमोना नायबानो जाबाय नैबे रियेलमि C2नि क्वालिटिया हायोना ओमफ्राय नैबे रियेलमि C2नि क्वालिटिया हायोना रियेलमि C55नि क्वालिटिया हायो दायो नायनोसै एक्चुअलि दायो नै आङो मबाइल गंनैजोंबो भिडिअ लादों आरोना नैबे जाबाय रियेलमि C2नि भिडिअ क्वालिटि आरो साउन्ड क्वालिटि ओमफ्राय स्टेबिलाइजखौबो नायदो नोंथांमोना ओमफ्राय नैबे जाबाय रियेलमि C55नि भिडिअ क्वालिटि आरो स्टेबिलाइज आरो नैबे जाबाय रियेलमि C55नि भइस साउन्ड बोरै खोनादों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय दायो स्टेबिलाइजखौ नायदो नोंथांमोना बोरै एक्चुअलि रियेलमि C2ना बिराद गाज्रि आरोना अब्लाबो आं मोजां मोनदों मानो होनबा एक्चुअलि रियेलमि C2आ खाथिनिफ्राय लाना साफायबाबो गोजाननिफ्राय साफायनाय बायदि नुयो आरोना दायो नै नायदो नोंथांमोना आं दायो मबाइलखौ समान हमनानै भिडिअ लादों आरोना ओमफ्राय नैबे रियेलमि C2निखौ गोजानाव लानानै साफायनाय बायदि नुदों ओमफ्राय नैबे रियेलमि C55निखौ खाथिथाराव हमना लानाय बायदि नुदों आरोना भिडिअखौ नै नोंथांमोना नुनो मोनदों नैबेनो आरोना बक्सआ बेखौनो आनबक्सिं खालामगोन C55 लिरनाय दंखायो आरोना नै ओमफ्राय गाहायाव लिरनाय दङ रियेलमि ओमफ्राय बेखौ आं दानिया आनबक्सिं खालामसै वाव नै बिदि थायो आरोना ओमफ्राय नै बेवहाय मा दङ बेखौबो नायनोसै बेवहाय नै बिदि कभार दङ ना नै कभार मोनफानाय फ्रि मोनफानाय आरोना मबाइलजों नै बेफोरबायदि सिम्पोल जास्ट बिराद मोजां आरोना सिम्पोल मोनफानाय ओमफ्राय नैबे जाबाय मबाइल ओमफ्राय नैबे चार्जार नै बिदि आरोना चार्जारा नोगोद गिदिरखा ओरैबायदि गिदिर आरोना नै रियेलमिनिया बिराद गिदिर चार्जारा आजिखालि बिराद गिदिर मोनफायो दे ओमफ्राय नैबे टाइप C चार्जार टाइप C आरोना ओमफ्राय नैबे लेखा ओरैनो मोनफालाबायनाय बेखौथ' नाङा एक्चुलि ओरैनो लिस्ट आरोना बियो मबाइलनि सोमोन्दै लिरनाय ओमफ्राय नै बेफोरबायदि मबाइला ओरैजाय केमेरा मोननै आरोना नै केमेरा मोननै ओमफ्राय लाइट मोनसे आरोना बेक उनथिं ओमफ्राय नैबे जाबाय मबाइल पिन सिम एरख'ग्रा आरोना बे जाबाय नै बिदि मोनफायो ओमफ्राय नैबे कभारखौ आं दायो मबाइलाव सोनोसै आरोना नै बेफोरबायदि दानिया नै जाबाय मबाइल कभारखौ आङो सोबाय आरोना नै ग्रोबखा बरिया नुदों एक्चुलि बेक साइडथिंजाय नै केमेरा मोननै दं आरोना ओमफ्राय लाइट मोनसे ओमफ्राय नै सिगांखै फ्रन्ट केमेरा मोनसे दं आरोना नै बेयो केमेरा मोनसे दङ सिगाङावहाय ओरैबायदि मोजां आरोना नायनो एक्चुअलि केमेरा क्वालिटिया बिराद मोजां नुयो ओमफ्राय ना मोनसेल' गाज्रि होनोबा मेथाइ दामनाय मेथाइनि आवाजआ बिराद थेरो आरो दै लोगोफोर मेथाइनि आवाजखौल' आं मोजां मोनाखै खिन्थु बाखिखिनि बिराद मोजां मोनदों केमेरा क्वालिटि ओमफ्राय भिडिअ नायनाय गासिबो फटक साफायबाबो बिराद मोजां उथियो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनि बे जाबाय 64 MP अल केमेरा ओमफ्राय 5000 आरो दै लोगोफोर बेटारिया जाबाय 5000 ओमफ्राय बेनि रेमा जाबाय 8GB रेम ओमफ्राय 128GB लोगोफोर बेनो डिसप्लेया बिराद गुवार नै फुल स्ट्रेन्थ ब्रेन्ड निउ मार्केटनिफ्राय लाबोदोंमोन आरो दै लोगोफोर मेथाइखौ नोंथांमोननो दामना देखायनाय आं बोरैजाय गाबो मेथाइआ बिराद थेरो दै लोगोफोर नै मेथाइआ बिराद थेरो मेथाइ मोनसे दामना देखायनाय आङो नै बिराद थेरो आरो दै लोगोफोर मेथाइआ ओरैबायदि थेरो बिराद थेरो दै लोगोफोर खिन्थु बारा मोजां खोनाया केमेरा क्वालिटिया बिराद मोजां नुयो बेनि केमेरा क्वालिटिखौ देखायनो आं नोंथांमोननो बोरै नुयो केमेरा क्वालिटिया नै बिराद मोजां नुखायो आरोना फटकआबो बिराद मोजां नुयो दे लोगोफोर आं फटक साफायनायखायनो
नाय बरिया नुयो केमेरायाबो केमेराखौ बुंनो नाङा लोगोफोर बिराद मोजां नुयो एक्चुअली बरिया स्टेबिलिटियाबो बिराद मोजां आरोना नै लोगोफोर बारा मावनो नागिरा बिराद फकास जायो आरोना नै ओरै बांद्राय समावबो नै थाब थाबनो फकास जायो आरोना एक्चुअली दायो आङो भिडिअखौ देखायनि आरोना बोरैजाय नुयो भिडिअखौ फुल स्क्रिन नुगोन ना नुवा नायनि ओमफ्राय आरो क्वालिटिखौबो नायगोन आरोना साउन्ड क्वालिटि नायगोन ओमफ्राय भिडिअ क्वालिटिखौ नायगोन नैबे रियेलमि C2 जों भिडिअ लानाय दंमोन आरोना आंनि बैसागुनि ओमफ्राय बेखौ देखायनानै नायगोन आङो पुरानानि क्वालिटिया बोरै ओमफ्राय आरो गोदाननिखौबो देखायगोन बे जाबाय रियेलमि C2 जों साफायनायमोन बेनि क्वालिटिखौ नायग्रोदो नै नै दायो आङो भिडिअखौ फुल स्क्रिन बानायनानै नायदों आरोना बिराद मोजां नुयो बियो 2K भिडिअखौ सापर्ट खालामो दे लोगोफोर बे मबाइला ओमफ्राय दायो नैबे मबाइलजों शुट बानायनाय भिडिअखौ देखायनो आं नोंथांमोननो बोरैजाय नुयो नोंथांमोना नायबानो जाबाय ओरैबायदि साफा नुयो आरोना बे मबाइलजों साफायनायावबो बे मबाइला जेब्ला गोदानमोन अब्लानो भिडिअखौ लानायमोन आरोना आङो बैसागुनि मोसानायखौ आङो भिडिअ लादोंमोन बेखौ नोंथांमोननो देखायनि नोंथांमोना नायदो एक्चुअली लोगोफोरनि बेफोरबायदि जुम खालामना नायनो हायो आरोना बे भिडिअखौ बे भिडिअआ बे मबाइलजों साफायनायमोन दे सान्दुङाव साफायनायमोन गोबां मोजां नुयो आरोना ब्राइटनेसआ एक्चुअली बे मबाइलखौ सान्दुङाव लाबानो ब्राइटनेसआ हारसिंनो बारायो दे ओंखायनो भिडिअ क्वालिटिखौ मोजां नुयो नै बिराद साफा नुयो आरोना नोंथांमोनाबो बे मबाइलखौ लानो हागोन जेबो उसुबिदा गैया आरोना बे मबाइला ओमफ्राय चार्जिंआबो थाबनो हाबो आरोना 1 घन्टाबो लाया थाबनो हाबो बिराद हाइ स्पिडाव हाबो आरोना चार्जआ ओमफ्राय आरो जोरोबो आरो दै चार्जआ नोंथांमोना लानो हागोन जेबो उसुबिदा गैया इयो साउन्ड क्वालिटिया एक्चुअली गोदान समाव बारा मोजां खोनायामोन ओमफ्राय दायो बिराद मोजां खोनाग्रा जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नुबाय थानो मोनखादों ओरैनो